खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिथा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लानायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जालायबाय। दिनै 30 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। गोजोननि नोगोर क'क्राझारावनो आरोबाव सासे बर' लाइमोनखौ जिनाहारि खालामनायनि अजद। दायनिगिरिखौ आथिखालाव हमनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि थांनाय 29 अक्ट'बर खालि क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय साइन्स कलेजनि साखाथियाव सासे बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै गारनानै दोनलांनाय अबस्थायाव मिथिनो मोननाय जादों। लोगोसे आथिखालाव पुलिसा बोखांनो हानाय जाबाय होननानैबो मिथिबावनाय जादों। थारैनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारबाय थानाय बायदिब्ला दायनिगिरि खालामग्रा गुबै दायनिगिरिखौ आथिखालाव हमनाय जाबाय, जेराव बिथांखौ बदियागुरि गामिनिनो आनवार हुसेन मुंनि होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा गुबैयै बे सिख्लासाखौ बायदिसिना गोदै गोदै राव बुंनानै बुरखायनानै लांनानै फेग्रा मुवा जाहोनानै जिनाहारि खालामनानै साइन्स कलेजनि साखाथियाव गारनानै दोनफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे आथिखालाव बे जाथायखौ लानानैनो गोबां गुबुन गुबुन आफादफोरा सोंखारिनाय जाथायखौ मिथिहोबाय थादों। लोगोसे बेखौ नोजोर बोनानैनो मैयाबो बनसुआ मोनसे गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुदों, जेराव बिथांमोनहा बे जाथायखौ लानानैनो क'क्राझार पुलिस थानायावबो मोनसे एफआइआर होनाय जादों होनना बुंथिदों। लोगोसे बिथांमोनहा बे दायनिगिरिखौ थाबैनो फासि होनांगौ होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे बे दायनिगिरिखौ थाबैनो उन्दै बैसोआव जिनाहारि खालामनायनि थाखाय एट्रसिटि एक्टखौ सोफानानै थाबैनो बेखौ गोख्रों साजा होनांगौ। जुदि एट्रसिटि एक्टखौ सोफायाब्ला, लोगोसे दायनिगिरिखौ थाबैनो हमाब्ला एबा साजा होआब्ला बेनि हेंथायै दायो क'क्राझार अथ'रिटिनि हेंथायै गोख्रों सोमावसारनाय जागोन होननानैबो बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोनदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली पुलिसा सासे बर' सुबुंखौ हमदों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली पुलिसनि सिंनि सा इस्लाखाता गामिनि थागिबि कमल बसुमतारी बिथाङा गोबाव समनिफ्रायनो माखासे हाथियारफोरखौ दोनखोमानाय थानायखौ मिथिनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बे जाथायखौ सोर सुलुंनिफ्राय मिथिनो मोननानै सिडली पुलिसा बिथां कमल बसुमतारीनि न'आव थांनानै नायबिजिरहैनाय जादोंमोन, जेराव गोबां नायबिजिरनायनि उनाव कमल बसुमतारीनि मोनसे गयबारिनिफ्राय गावनिनो रेनकटआव जुथुमनानै दोननाय माखासे पिस्तल आरो माखासे गोथां गुलिफोरखौ बोखांनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि बे सिलाइ बारुदखौ बबेनिफ्राय बोरै मोनदों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो, नाथाय कमल बसुमतारीखौ सिडली पुलिसनि थानासिम लांनानै बिथांखौ दायो सोंनाय फिननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। फटबजरा बियाबनि सिङाव थानाय माखासे गोनांथार दंफांफोरखौ बिटिआर सरकारा खोथा होनाय बायदियैनो मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया फेन्सिं होनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो गोनांदि बिटिआर सरकारा सिगाङाव खोथा होनाय बायदियै 1 नं फटबजरा बियाबनि सिङाव थानाय गोबां बेसेन गोसा दंफांफोरा सानसेनि उनाव सानसे जोबलांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा खोथा होनाय बायदियैनो मैया फटबजरा बियाबनि सिङाव थानाय महामायायाव मोनसे फेन्सिं होनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिफांखौ हाबाफारियाव बाहागो लानाय नुनो मोनदों। लोगोसे इउपिपिएल राजखान्थि दोलोनि फटबजरा जिल्ला इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला आथिखालाव सुबुंफोरा थानो थाखाय हा खरलबसेखौनो मोना, नाथायबा थांनाय समाव बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिमोना बिहावनि नामाव 150 बिगाखौ दखल खालामनानै साहा बागान बायदिसिना खालामदों। लोगोसे देरहासात बसुमतारीमोन बायदि लेखा गोरों मानसिफोरानो हाखौ दखल खालामनानै गोबां साहा बागान खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बिदि होननानै जोङो बिथांमोननि सायाव जेबो खालामा बे नङा, बिथांमोननि सायाव जोङो थाबैनो बिथांमोननि हाफोरखौ उच्छेद खालामनाय जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों मानगोनां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा।
नोंथांनियावबो बेबायदि इमारजेन्सि एलार्ट एबा इमारजेन्सि साइरेन गाबफैदों नामा? एबा नोंथाङाबो बे मेसेजखौ लानानै गिदों नामा? थारैनो बे मेसेजआ समाजारि बिजोंनि गेजेरजों बयबो सुबुंफोरा गोसारहोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ लानानै गोबाङानो गोबां बायदि बाथ्रा सावरायलायनायखौबो नुनो मोननाय जादों। नाथाय बे मेसेजखौ लानानै रावबो बेबायदि जेबो गिनांगौ गैया, मानोना बियो भारत सरकारनि टेलिकमिउनिकेशन बिफानजों दैथायहरजानाय मोनसे मेसेज। थारैनो बे मेसेजखौ टेलिकमिउनिकेशन बिफाना आनजाद नायनो थाखाय हरनाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव गोबां बेबायदिनो नेचारेल जेंनाफोर जायो एबा माखासे जाब्रबथायफोर जायो, जाय जाब्रबथायफोरखौ गिबिसिनै मिथिहरनो थाखाय बे मेसेजखौ टेस्टिं खालामनाय जादों एबा आनजाद नायनाय जादों। नंगौ, नोंथांनियाव माब्लाबा बेबायदिनो सुनामि, बांग्रि एबा गिदिर गिदिर जाथायफोरा एबा जाब्रबथायफोरा जानो गोनां दङब्ला भारत गभर्नमेन्टनिफ्राय थाबैनो नोंथांनियाव बेबायदि मेसेजआ फैगोन। नाथाय बियो आनजाद नायनायसोमोन। लोगोसे बे मेसेजखौ बिथांमोनहा दैथायहरनानै आनजाद नायनाय जादों नोंथांनि मबाइल फनाव। बेनिखायनो नोंथाङा बेखौ लानानै जेबो गोनां गोथो साननांगौ गैया। थारैनो बेबो BPFनि खहा नामा? एबा बेबो BPFनि थाखाय मोनसे खहा लाबोगोन नामा? नंगौ, बेबायदिनो जाबावदों मैया। 40 नं रौता बियाबनि सिङाव थानाय माखासे BPF दोलोनि गोबावनि कर्मी बिथांमोनहा UPPL दोलोआव जगदान जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला निलुत स्वर्गियारि बिथाङा बे जगदान हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोनखौ बरायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला BPF दोलोनि गोबावनिफ्राय खामानि मावबोबाय थानाय गासै 40निबो बांसिन सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयेन जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, आथिखालाव फैबाय थानाय लकसभा बियाबखौ नोजोर बोनानै गुबुन समाव गुबुन बायदि हाबाफारि लानानै गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौनि थांखिजों बायदि हाबाफारि लानानै जयनिं हाबाफारिखौबो लोगोसे लांफाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बेबायदिनो मैयाबो आरोबाव माखासे BPFनि दैदेनगिरि एबा सोद्रोमा बिथांमोनहा UPPL दोलोआव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा गावसोर मानो UPPL दोलोआव जयेन जाफैदों बेखौ बुंथिदों। जेरै बिथांमोनहा UPPL दोलोआ आथिखालाव बयनिबो थाखाय मोजां खामानि मावगासिनो दं आरो बयखौबो समान नोजोरै नायबोदों, जायनि थाखायनो बिथांमोनहा दिनै UPPL दोलोखौ बजबनानै लादों एबा गावसोरनि दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जयनिं जाफैदों होननानै बुंथिनानै होदों। सासे उन्दै हिनजावसाखौ लांखारनायनि दायाव 2 लम्पटफोरखौ हमनो मोननाय जादों बायहारा सारियालिआव। मिथिनो मोननाय बायदिब्ला ओनसोलनि रायजो राजाफोरा मोनसे अजद होनाय जादोंमोन, जेराव 2 लम्पटफोरा सासे उन्दै बैसोनि हिनजावसाखौ लांखारनो नागिरदों एबा लांखारदों होननानै अजद होबाय थानाय जादोंमोन, जायखौ मिथिनो मोननानै मैया बायहारा सारियालिनि पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव 2 लम्पटखौ हमनो मोननाय जायो। लोगोसे हमजानाय 2 लम्पटफोरखौ गुबैयै अजय देखा आरो बिशाल तालुकदार होननानै सिनायथिनाय जादों। लोगोसे बिथांमोनहा मानि थाखाय बेबायदि दाय खामानि मावदोंमोन एबा उन्दै हिनजावसाखौ मानो लांखारनो एबा गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन बेखौ मिथिनानै आथिखालाव पुलिसआ गावसिनि आवथायाव लानानै सोंनाय फिननाय हाबाफारिखौ सोलिहोगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदि जाथाया आथिखालाव ओनसोलाव गोबां जाबोबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरा जाहाथे बेनि सायाव सांग्रां जायो, बेखौ ओनसोलनि आरो पुलिस बिफाना गोबां सांग्रांथि होबोबाय थानायनि उनावबो बेबायदि जाथाया जाबाय थानायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिथांमोनखौ थाबैनो गोख्रों साजा होनांगौ होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों।